बरायबाय फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफोरा मोजां मोनो एसे नायलांदोलाय आरोना। थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै। दिनैहाय आङो एसे पलिटिक्सनि सायाव फंनैसो एसे केम्पिंनि सायावहाय आरोना नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन। थ' आवगोलावनो हाग्रामा साराहाय बुंलांखादोंमोन। थ' हेलिकप्टारखौ माने एबारावहाय बिर होगोन आरोना बाखिबाबो। थ' सरकार दानायनि उनाव माखासे पेमेन्टखौ होगोन आरो दा माखासे होगोन आरोना। दा जियानो हक फाइनालि जोङो बिर होनायखौ नुनो मोन्दों। दा मैयानिफ्राय माने जागायजेनबायानो आरोना बिरजेनबाय। थ' एबारावहाय मा जागोन, सोर दागोन सरकारखौहाय, सोर देरहागोन बेखौ समासो खिन्थासिगोन। UPPLआसो दागोन ना BPFआसो दागोन थ' बुंनो हाला आरोना, गरम जागोन। जागायबाय। स' प्रमद साराबा आरो मा बिर होयो दा समासो खिन्थासिगोन। हाग्रामा साराथ' बिर होबायानो, हेलिकप्टारखौ बिरजेन होबाय। दा समा खिन्थागोन। आङो एसे क्लिप्सखौ होलांदिनि। स' नुनो मोनगासिनो मोजां मोजां खौरांफोर। बेसेबां नायबावनो आरोना, केम्पिंआनो केम्पिंसै। इलेक्सनसिमथ' आरो केम्पिंआनो जाबाय थासिगोन ना। दा जियानो हक आङो गोलाव खालामनो सानाखै। स' बेसेखिनि आङो आपडेट्सखौनो लानानै फैदों। थ' जेननाय देरहानाया थाखागोन। जायखिजाया सोरनि मोनसे दला फैयोना, स' जोंनो मोजां खामानि मावनायखौ नांगौ आरो जोंनो जौगानायखौ नांगौ। थ' जियानो हक आङो सोरनिबा फारसे जानानै बुंनो सानाखै आरोना। स' हेलिकप्टारबो बिरगोन, माबाबो बिरगोन, बायदिसिना बिरबायानो थासिगोन दा। जियानो हक लोगोफोर जोंनो समा खिन्थागोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।